नोंथांमोननि नैबे फरायसालियावहाय 156 बिएन CRPF-निफ्राय बिफां फुलि गायनाय प्रग्राम लादों मा फोरमायगोन? जोंनि बेंटल एमपी स्कुलनि खाथियाव थानाय CRP जि केम्प बिथांमोननिफ्राय जि बिफांनि फुलिखौ गायनाय हाबाफारि बिसोरो जोंनि स्कुलाव जागायदों बेनि थाखाय जों जोबोद हामबाय होदों। स्पेशली जोङो जोंनि DSP सार अनिल कुमार सारनिसिम जों गोबां हामबाय होनाय थादों। मानो होनोब्ला जोंनि बे स्कुलाव जोंनो बेबायदिनो फिल्डफ्रा लांदां जानानै थादोंमोन आरो जोङो बेबायदि गावनि स्कुलनि बाजेटफोरजों बेबायदि खामानिखौ मावनो हायाखैमोन आरो थारैनो जोंनि बे CRP केम्प बिथांमोननिफ्राय जि मावनानै होनाय स्कुलनि गाहामनि थाखाय आरो बे सानसे बिफाङा देरलाङोब्ला जोंनि फरायसा गथ'फोरनि थाखाय रेस्ट मोननाय मोनसे थावनिबो जागोन आरो बेवहाय माखासे फिथाइ थायग्रा बिफांफोर दङ जाय फिथाइफोरखौ जोंनि गथ'फ्रा मोनजानानै गोजोनग्लायगोन जों आसा थादों आरो लोगोसे बिफां गायनायल' नङा बिथांमोना नेटजों बेखौ कभार खालामनानै प्रटेक्शननि थाखाय बेबस्था लादों जायनि थाखाय जों जोबोद हामबाय होयो। थांनाय बोसोराव जोंनि फिल्डआव माखासे फिसा फिसा बिफांफोर रज'नानै दङमोन बिथांमोना थांनाय बोसोरावफ्रावबो बेबायदि बिफांफोरखौ गोलाव गोलाव सिखा खंखाइफोरजों लानानै बिसोरो एवनानै होदोंमोन आरो जों बे गाहाम मावनायफोरखौहाय जों गोसोखाङो आरो दिनैनि सानावबो बिथांमोना फुंनि समावनो जोंनि बेंटल एमपी स्कुलनि जानानै बे बिफांफोरखौ गायनानै होबाय जाय हाबाफारिया जोंनि ग्लबेल वार्मिं बुहुमाव सोलिबाय थानाय बे गुदुं मोनसे आबहावाखौ मोनसे निउट्रेलाइज खालामनो थाखाय जि बेबस्था लादों बिथांनि थाखाय स्पेशली जोंनि CRP केम्पनिफ्राय मावनाय जोंनि अनिल कुमार सारनिसिम जोबोद जोबोद हामबाय होननानै बे सुंद' रावखौ एसेनो बुंनाय जाबाय। दिनैनि समावहाय जों नुनो मोन्दों बे ग्लबेल वार्मिंनि बाथ्रा बुंबाय नोंथाङा दा बिफां दाननायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन जानाय नुनो मोन्दों बे बिथिङाव हाग्रा बिफाननिफ्राय गोबां रैखाथि होनो नाजासेयावबो बियो दिनैसिम आबुं जाफुंसाराखै दा बे बेलायावहाय सासे फोरोंगिरि जानानै रायजो राजाफोरनाव मा मेसेज होनो सानगोन सारा? जोंनि स्कुलनि तरफनिफ्राय जोङो बिफां बारियाव थांनानै जुदिও बे बिफां दाननाय हाबाफारिखौ जों होबथानो हायाब्लाबो जोङो बेबादि मोनसे हाबाफारिखौ मावनो हायो जे जिहेतु सासे नागरिकआ मोनसे स्कुलनिफ्रायनो केरियार जालाङो बे हिसाबै जोंनि उन्दै नेक्स्ट जेनेरेसनखौ जोङो स्कुलफ्राव बिफाङा जोंनि थाखाय मा मुलाम्फा लाबोदों बे हाबाफारिखौ जोङो जुदि गथ'फोरनो दानिफ्रायनो फोरोङोब्ला बे बिफांनि सोमोन्दै बिसोरो जोथोन लानो थाखाय रोंगोन होननानै जों सानो। मानोना दिनै बे हाग्रायाव थानाय बिफांफ्रा बेसेबां बेसेन गोसा बे बेसेन गोसा बिफांफोरखौहाय जोंनि माखासे बेबायदिनो फोथायखेबस' मानसिफ्रा बेबायदि खहा खालामगासिनो दङ जायजों जोंनि थासारिफ्रा खहा जादों। बे हाबाफारिखौ जोङो स्कुलनिफ्राय दानि देरबोनाय जेनेरेसनखौ जों जुदि बानजायनानै फोरोंहरनो हायोब्ला जों सानो गावनि थाग्रा बे जायगाखौ बिसोरो मोजाङै रैखाथि खालामनो हागोन होननानै जों सानो। गोजोन्थों।